morning. 2019 आव कोविडा मानसिफोरखौ डिस्ट्रय खालामजोबदों। मोनसे जायगायाव जाजेननायनिफ्रायनो स्प्रेड जाजोबदों बियो आरो मानसिफ्रा भेक्सिन लानांगौ कोविड-19 निफ्राय बासिनायनि थाखाय। थेंक इउ। हामबायदो जोंखौ दाना ग्रुप नम्बर 5 नि सासे फैबावदो। आंनि खाफालाव गोग्लैदों आर'नाइ। आर'नाइया जाहैबाय बर'नि मोनसे नेरसोन। जों जेरावबो आर'नाइखौ लानो हायो। मोसानाय, गाननाय जोमनाय, मिथिङाव थांनाय गासिबावबो जोङो आर'नाइखौ लानो हायो। आर'नाइजों बर'फोरखौ जोबोद समायहोयो। आर'नाइजों जोङो गोबां मोजां साजायनानै बानायनो हायो। आर'नाइखौ जों न'आवबो दानो हायो। एसेनोसै आंनि बुंनांगौआ। खुलुमबाय, आंनि मुङा बिसारि ब्रह्म। आङो सिमलागुरि सिआरसि मन्दिरनिफ्राय फैदों। आंनि खाफालाव गोलैदों उदै बासिनाय। उदै बासिनाया मोनसे जोंनि इसोरखौ खुलुमनायनि सिन। जोङो उदै बासिनानै गावनि थांखिफोरखौ इसोरनो खोन्थाना लानांगौ आरो जोंनि गासै बेमार आजार जायोब्ला जोङो उदै बासियो आरो इसोरखौहाय जोङो उदै बासिनानै मान होयो। जोंनि फरायनाय लिरनाय जोङो उदै बासिनांगौ आरो इसोरनो गासै नांगौफोरखौ होनांगौ। आंनि बुंनाया एसेनोसै। खुलुमबाय, आंनि मुङा मफलिना मुसाहारि। आं बामुनाव सिआरसिनिफ्राय फैदों। आंनि खाफालाव मोननाय मुङा जाहैबाय हासना नरजि। बिथाङा जोंनि दानि सासे हाबा होग्रा रिभारेन्ड आरो बिथाङा मैनागुरियाव बिथांनि न'आ आरो बिथाङा क'क्राझारावबो पास्टर जाखांबाय आरो बिथांना फिसाला सासे दं, हिनजाव दं आरो बिथांनि महरा गोसोम उदै गेन्द्राजा। ओमफ्राय बिथाङा नायसोनि बिराद मोजां खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि गेजेराव बेफोरबायदि मानसिनि गोनांथि। आंनि मुङा बुहुमा बसुमतारी। आं गजरा सिआरसिनिफ्राय फैदों। आंनि खाफालाव मोनदों मरियमा जिसुनि बिमा। बियो जिसुखौ गोथार जिउनि दारै जोनोम होदों। मरियमनि हौवाया सासेमोन। हामबायसै जोंखौ। सोलोंथाइखौ जों जोनोम जाजेननायनिफ्रायनो बिमा बिफानिफ्राय मोनो गिबियावहाय ओमफ्राय उनावहाय मोनो। बिमा बिफानिफ्राय बयजोंबो अनलायनो एबा गोरोबलायना थानो मिलायना थानो फोरोङो बिमा बिफाया। ओमफ्राय फरायसालियाव दस्रा गुबुन जायगानि बारै सोलोङो आरो ओमफ्राय लोगोफोरजों थानाय बिमा बिफाजों थानाय जाथिफोर गासिबो थानायावबो जों सोलोंनो हायो मोजां बाथ्रा। गिर्जायाव, स्कुलाव, मबाइलनिफ्रायबो मोजां गुगोलाव सार्च खालामनानै नायबा मोननो हायो, जों सोलोंनो हायो। आंनि बुंनाया एसेनोसै। आंनि मुङा मिस लक्ष्मी बसुमतारी। आङो क'क्राझार सिआरसि सार्चनिफ्राय फैदों। आङो मोनदों सोलोंथाइ। सोलोंथाइया जादों मोनसे जोंनि गोनांथि। मानोना जोङो सोलोंथाइ नङाबा जोङो मुवा मोनसेबो जोङो खामानियाव दावगानो हाया। जोङो सोलोंथाइखौ नांगौ। जोंनि गोनांथिथार बे सोलोंथाइया। जोङो गासैबो खामानियावनो जोंनो सोलोंथाइनि हेफाजाब नांगौ।
बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों। Corona जानायाव जोङो